हेल' लोगोफोर, दिनै 13 नभेम्बर आरो बे 13 नभेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो फुंनि रादाब बेजों लोगोसे कारेन्ट एफेयार्स होनो लानाय जादों। दा फैदो फारि फारि मा दं नायलांदिनि। दा गिबियाव खौरांखौ होग्रोनो लाग्रो, बेनिफ्राय उनावहालागै कारेन्ट एफेयार्स नुगोन। कारेन्ट एफेयार्सनि पिडिएफ फाइल नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक होनाय जागोन, बेजों डाउनलड खालामनानै नोंथांमोना लानो हानाय जागोन इजिलि। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे आसामाव थानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव मोनसे बाथ्रा। बे जाबाय गवालपारा जिल्लायाव थानाय सैनिक स्कुलाव 2021निफ्राय 2022 बे सोलोंथाइ बोसोरनिफ्राय गार्लसफोरखौबो सोलोंथाइ लानो जायगा होनाय जासिगोन दा सैनिक स्कुलाव। दा सिगाङाव बेवहाय बयसफोरखौल' होनाय जायोमोन। दा खौरांनि बादिब्ला फैगौ 19 नभेम्बरावनो मुं थिसन्नाय आर'जलाइया जोबगोन, एप्लिकेसना एप्लाइ खालामनाया। दा बेनि थाखाय मोनसे बिथांमोननि वेबसाइट दङ अफिसियेल, बे जाहैबाय AC अदेबानि ai.se.nta.nic.in। दा बेयाव हाबनो हानाय जागोन। बेयाव हाबनानै नोंथांमोना नायनो नांगोन आरो बेनिफ्राय एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनि गासैबो क्वालिफिकेसन माबायदि दङ बेफोरखौ नोंथांमोना डिटेल्सै नायना लानो हानाय जागोन। नोंथांमोननि सुबिदानि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों, डाइरेक्टलि बेजोंबो थांनो हानाय जागोन, नङाबा सार्च बाराव सार्च खालामनानैबो नायनो हागोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 2आव जे बिटिसिनि देबोरगाव समस्तिनिफ्राय जागायनानैनो सोलायगोन UPPL सरकारा, आरो देबोरगावनि मोसाखौ बेबाराव बोखारनानै गोदान मोसा दानगोन। BJPआ थाइजौ गोदैद्राय जाहोयो, बेजों बेराम जायो, गोदैद्राय जाहोयो नालाय डायबेटिस जानो हागौ होनदों। आरो बेनिफ्राय BPFआ थाइजौ गोखैखौसो जाहोयो होनदों, नाथाय UPPLआ गोदैबो नङा गोखैबो नङा, मोननैखौबो जाहोयो होनदों। बेखायनो UPPL सरकारखौ मदद होनो थाखाय बुंदों बे बाथ्राखौ उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा बुंबावदों बिस्वजित दैमारिया BPF हान्जानिफ्राय ओंखारनानै UPPLआव हाबोमोनब्ला बिथांखौ गोग्गासे बा हाजासे बरायनाय थागौमोन होनदों, नाथाय दा बेखौ बरायनाय जानाय नंलिया होननानै बिथाङा आरो बाथ्राखौ बुंबावदों। बिनिबो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन, नोंथांमोनहा बेखौ थांनानै नायनो हानाय जागोन। नाम्बार 3आव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव BJP हिसाबै जायगा मोननाय नंलिया, बेखायनो BTCआव फैनो नागिरदों आरो गाव चिफ जानायनि सिमां नुदों। नाथाय BPF थासान्दियाव बिथांमोना माब्लाबाबो जायगा मोननो हानाय नङा। दा बे बाथ्राखौ बुंदों आगुनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। दा बेखौबो नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4, आसाम पुलिसनि SIनि आनजादा जाफिनगोनखौ अक्ट' फोसावबाय, आरो बे आनजादा फैगौ 22 नभेम्बराव जाफिनगोन होनदों आसामनि SI बिफाननि आनजादा। दा बेयाव एडमिट कार्डखौ 16 नभेम्बरनिफ्राय डाउनलड खालामनो हानाय जागोन नों गावबागावनि डिटेल्सजों। दा बेखौ नोंथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5, चिरां पुलिसा गोबां बिबांनि थाव सिखाव हमदों आरो थाव गारि बेफोरबायदि गोबां मुवा बेसादफोर बोखांदों। बेवहाय नोंथांमोननो लिस्ट खालामना होदों बिथांमोना। बे हिसाबै 9टा लिस्ट दङ, बेयाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानैबो नायना लानो हानाय जागोन। जेरै बाहाय 15 ड्राम होनदों, बाहाय पेट्रलियाम दंमोन, आरो बेनिफ्राय नाम्बार 5 स्मल प्लास्टिक कन्टेनार दंमोन, बेयावबो 300 लिटारसो जानाय थाव दङमोन। बेनिफ्राय 27 ड्राम दङ, बेयाव एम्पटि। बेनिफ्राय 9 ड्राम्स दं, बेबो एम्पटि। 56 स्मल प्लास्टिक कन्टेनार बेफोर। दा बेजों लोगोसे मारुति एल्ट', बाजाज पालसार बाइक, बेफोरबायदि गोबां बेसादफोर नोंथांमोननो जेरै सावगारियाव दिन्थिदों, आरो बे लिस्टखौबो नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। बेखौ चिरां पुलिसा बोखांनो हानाय जादों मैयानि समाव। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6, बलिउडनि मुंदांखा एक्टर आसिफ बारसा बिथाङा गैलिया होनदों, आरो खौरांनि बादिब्ला बिथाङा हिमाचल प्रदेशनि मेकलडन्स मुंनि मोनसे जायगायाव गोथै अबस्थायाव मोनदों। पुलिस बिफाना दासिम गावखौ फोथैनायनि सन्देह खालामदों होनदों, नाथाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। माला नंमारगोन ना नंमारा बेखौ उननि समावनो जोङो नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय नुगोन कारेन्ट एफेयार्सआव फैदो फारि फारि नायलांदिनि। दिनै थांनाय 12 नभेम्बर, बोसोरनि मोनफ्रोमबो 12 नभेम्बराव पाब्लिक सार्भिस ब्रडकास्टिं डे फालिनाय जायो। दा बेखौ मानो फालिनाय जायो बेखौ नोंथांमोननो नायना होनि। जे पाब्लिक सार्भिस ब्रडकास्टिं डे बेखौ 12 नभेम्बराव बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। बेनिनो खालामनाया जाहैबाय महात्मा गान्धीया फार्स्ट अल इन्डिया रेडिअ'आव स्टुडिअ'आव थांदों। दा बे सानखौ लानानै बेखौ बानायनाय जादों इन्डियानि पाब्लिक सार्भिस ब्रडकास्टिं डे। दा बेयाव महात्मा गान्धीया अल इन्डिया रेडिअ स्टुडिअ'आव थांदों, बे जाहैबाय दिल्लीयाव थांदों, बे 1947आव थांदोंमोन। दा बेखायनो बेनिफ्रायनो बे सानखौ फालिबोगासिनो दङ होनदों। नैबे जाहैबाय ब्रडकास्टिं हाउस। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव दङ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा उरिष्यायाव अफिस काम रेसिडेन्सियेल कमप्लेक्स, माने अफिसबो आरो थानाय रेसिडेन्सबो, दा बे मोननैनि थाखाय मा खालामदों होनदों, अफिस काम रेसिडेन्सियेल कमप्लेक्स अफ काटाक बेन्च अफ इनकाम टेक्स एफिलेट ट्रिब्युनाल,
बेखेवनाय जादों होनदों, जायखौ मडार्न टेक्स सार्भिस प्रभाइड खालामगोन होनदों। गोदान थाखोनि टेक्स खांनाय बेफोरनि बिफाननि बागै बेयाव थानानै बेयाव सावरायनाय जागोन आरो बिनिनो मावख'बादि बेखेवनाय जादों होनदों। बेखौ उरिष्यायाव बेखेवनानै होदों। मदि बिथाङा मा होनदों नामखौ अफिस काम रेसिडेन्सियेल कमप्लेक्स अफ कटाक बेन्च अफ इनकाम टेक्स एपिलेट ट्रिब्युनाल। बेनिफ्राय नाम्बार 3 दङ पाकिस्तानी क्रिकेट बर्डआ गोदान डाइरेक्टर थिसनदों आरो बिथाङा जादों आलिया जाफार। आलिया जाफार बिथाङा पाकिस्ताननि गोदान क्रिकेट बर्डनि डाइरेक्टर आरो बिथाङानो मुलुगनि गिबिसिन आइजो क्रिकेट बर्डनि डाइरेक्टर जानो हादों होनदों। नोंथांमोननो सावगारियाव होनाय जादों। दा बिथांखौ जों गोसोआव लाथारनो नांगोन नेक्स्ट एग्जामनि थाखाय जायफोरा जिरायगोन बिथांमोना, मानो होनबा बेयाव होनाय जादों जे बिथाङा मुलुगनि गेजेरावनो गिबिसिन आइजो जाय क्रिकेट बर्डनि आइजो डाइरेक्टर जानो हादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 4 मिनिस्ट्रि अफ फाइनान्स मिनिस्टार। नोंथांमोना मिथिगौ निर्मला सीतारामन सावगारियाव जेखौ नुदों। दा बिथाङा फैगौ 2021 मायथाइनि 30 मार्चनि सिगां गासैबो बेंक एकाउन्टजों आधार कार्ड लिंक खालामनो थाखाय खावलायनाय जादों बा बिथोन होनाय जादों। दा बेखौ जों बयबो गोसोआव लानो नांगोन आरो बिनि लेखायैनो जों साफ्रोमबो खालामगासिनो दंखायो। मिनिस्ट्रि अफ फाइनान्सआ फैगौ 2021 मायथाइनि 30 मार्चनि सिगां गासैबो बेंक एकाउन्टजों आधार कार्डखौ लिंक खालामनो बिथोन होबाय होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 5 ITTF वमेन्स वर्ल्ड काप 2020 खौ देरहानो हादों चीन हादरनि चिन में बिथाङा। टेबोल टेनिस गेलेगिरि बिथाङा आरो ITTF वमेन्स वर्ल्ड काप 2020 आव बिथाङानो देरहानो हादों होनदों चिन में बिथाङा। आरो ITTF नि फुल फर्म नोंथांमोना मिथियाखैबा नायना लानो हानाय जागोन, इन्टारनेशनेल टेबोल टेनिस फेडारेसन। दा बे बिथाङानो सावगारियाव नुनाया। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6 इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानि स्टेनफर्ड इउनिभारसिटिया वर्ल्डनि टप 2% साइन्टिस्ट लिस्ट फोसावदों आरो बेयाव गासै मुलुगनि 1,59,683 सा साइन्टिस्टफोरनि लिस्ट दङ आरो बेनिनो 1,492 साया भारतनि साइन्टिस्टफोरा बाहाय गाखोनो मोननाय जादों वर्ल्डनि टप 2% साइन्टिस्टनि लिस्टआव आरो बेखौ फोसावदों स्टेनफर्ड इउनिभारसिटि USA नि। बे लास्टआव दङ नोंथांमोना नुगोन फार्टिलाइजार एस'सिएशन अफ इन्डिया गल्डेन जुबली एवार्ड 2020 खौ मोननो हादों होनदों बिथां डक्टर KS सुब्रामनियान बिथाङा। फार्टिलाइजार एस'सिएशन अफ इन्डियान गल्डेन जुबली एवार्ड 2020 खौ बे बाराव मोननो हानाय जादों डक्टर KS सुब्रामनियान बिथाङा सावगारियाव नुनायानो आरो बिथाङा थानुनि प्रफेसार। दिनैनि थाखाय बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।